नै जि मोजां जाथावथावल'खा बानलु मालिकफ्रा नै ओरैबायदि हान्दुरियाव थांलाय खामसालियाव माबायदि दोनदों ओरैबायदि बानलु नै बानलु मालिकफ्रा मालिक जाखाबाय बानलु गायनानैनो लाख लाख रां खामायबाय बिसोरो नै बेबायदि सोयो आरो मनायाव बे साइज नै सोनाया नै बियो फिसा फिसा आरो एसे नै बिदि सोनाय जायो मनायाव बानलुआबो अनेक डिजाइननि दंना नैबे बेलेगलाय नैबेहा साहेब बानलु बेनिफ्राय नैबे फरेनियार आरो नैबेफोरो नैबे इन्डियान माल मेड इन इन्डिया नैबे आयौ आहाबो आलौ जासिगोनसोहाय नै गोदाव सोराव दांलाबाय आयौ दै गदों होदों आंहा बेखौनो दांनाया आयौबा बे मोनसेया गदोंना दैसो दंमोन आं सायाव एसे बेलेग नै बिदि सोबाय औ नै सोग्राया गोमोन गोथां लगायदों आरो ने होमबासो एसे साइज नुगोन नालाय बायग्राफ्राबो मोजां मोनो गोमोन गोथां समायनाबो नुयो पेकिं खालामनो मनायाव सोदों नै जोंना आइया बानलु बासिदों फिसा फिसाखौ आलदा बासिदों गेसाव गेसावखौ आलदा बासिदों बानलु बागान नै बानलुआ अयथासार थायखादों अयथासार थायदों नै बानलुआ हाबाब हाबाब बानलुआ नै गेलेम जोब्बाय बारहुंखाजों दाख्लै बारहुंखा बारनायाव गेलेमनानैनो सेस गेलेम जोब्बाय नै बारहुंखाजों गेलेम जोब्बाय दुरुं सोंदोंबाबो जेबो लाब जायासै नै जोगोनारा जि बुरजाखा बेनिफ्राय नै केरेलाया आरो दंबावोसो नै ओरैहाय लोगोफोर नायनो हागोन नै ओरै दंजोबखायो लाइन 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 दोनदों दङ नै आरो गोजौआव दं नै जोगोनारानो जोगोनार नाजों टमेट' नै गरमाव जानो बुट सोमबाय काबुलि बुट आसार बानायनो नागिरदों ब्रयलार मिट जोगोनार बिजौजों रुनानै जानोसै ओमफ्राय नै बेयावहाय जोगोनार बिजौ सायगासिनो दं आरो आङो नै थाजा थाजाथार खाग्रोमोना लाबोदों नै दासो खानानै लाबोदों जि थाजा थाजा बेखौनो सायगासिनो दं आं माने सायनांगौ आरो बेखौ रुनायाव होसनसै बयलार बेदरावहाय दानि बयलारसा रुदोंना आङो बे बयलाराव होनोसै बेखौ सायनानै सुनोसै होनोसै आरो जि थाजा थाजा जि गोथाव जाखायो गोदैनो रुनो रोंबा थाजा थाजा खानानै लाबोदां दासो बिजौखौ सायनो जा मोजां बिबार बिलाइखौ सायनो मोजां मोनो आङो बे मोजां जि गोथाव जाखायो जानो रोङोबा रुनो रोङोबा
जोगोनार बिजौ ब्रयलार मेवा गोखै होदेरगोन आरो मेवा गोखै होबाथाय बिराद माने गोथाव जायो मेवा गोखैबा मेवा गोखै लायनोसै मेवा गोखै होदेरनोसै जि गोथाव जाखायो इन्टारेस्टल'खा नोंथांमोनाबो रुनानै जानायलाय मेवा गोखै गलमरिस देना होनांगौ सामब्राम गुफुर बानलु एसे सामब्राम हानानै होदेरनांगौ आरोना पियास दरनैसो हानानै होदेरदो बेनिफ्राय सामब्राम गुफुर हाइजें बानलु देनानै होदो गलमरिस देनानै होदो जा गोथाव जाखायो रुनानै जानो रोङोबा बिराद इन्टारेस्ट माने गोदै गोथावल' मोनजाखायो आरो रुनायखौ जादावलाय नोंसोरो जादावबाथाय रुनायल' जानो लुबैगोन अरुणाचलनि मानसिफ्रा मालाय रुनायल'सो जायो ओंखायनो मोखाङा गोजा गोजा थै गोजा गोजाल'खा बिसोरना जारौरौनो जोंहा थाव संख्रि बानलु एवख्रेम सावख्रेमल' जायो नालाय ओंखायनो मोखांफोराबो नै सिथर गोजा सिथर बेरो सालमाइ बेरो मोखाङाव बांद्राय एवनाय सावनाय जाबा थाव संख्रि बानलु मस्ला जायोबा ओंखायनो रुनाल' जानोसै आं एबारनिफ्राय पियास हानानै होबाय जोगोनार बिजौ मेवा गोखै ओंख्रि संनानै मेंबाय गोलोमफ्रुजोब्बाय नै दाना जानानै नायनोसै साखिनायनोसै नै बेदरा रोंमारदोंथ' आरो आंबो संनो रुनो जा टेस्टि जाखादों मजा मजा गोथावथार पानिपुरि पानिपुरिया खायासु पानिपुरि खाইছো আমি এয়া টেষ্টি হৈছে এয়া বৰষুণ বতৰত नै पानिपुरि जादों खा पानिपुरि बैसिंखौ बानायनांगोन फालोफ्रा गुरिया जा बो हेरि दिले मथा फालो दिले आरो नै जोंहा दिनै खोथिया फोनो नागिरदों नैबे माइब्रा इनिफ्राय नैबे गया जि मोजां मोजां नै जाजोब्बाय गाजा बेरजोब्बाय आरो नै जि मोजां ओंखारजोब्बाय नै गाजाया फोनांसिगौ बरा बरा धान इटु बस्तात भराम इटिया बस्तायाव सोनोसै फोनो लांनोसै माने 10 दालसो खोथिया फोयनोसै जोंहा नै सोजेनबाय हाखरखौबो गाव जावना होगोन ओमफ्राय आं दै सोनांगौल' जाहैदों आं गाव गायनाया थैयोनो खोथिया फोहैनोसै सान्दुं गोसायाव दिनैनिफ्राय सुरु दिनै फोजेननोसै देरबाथाय फुनोसै गायनोसै फोथारनोसै आरोखि दैज्लांनि बोथोरा सफैबाय लोगोफोर गायनाय फुनाय होथारनोसैलाय गोसोम गोफा जाजोबनोसैलाय मोखां आथिं आखाइ खिन्थु आइ डन्ट केयार जाथारनांगौबा उफाय गैया ओंखायनो होथारनोसैलाय नै गोसोमानो जा गोफायानो जा जेबो सानथारा आङो जाथारनांगौबा रनजित माइरङा रग' I don't care गोसोम गोफा हो जाओ कोई बात नहीं नै बस्थासे सोखांबाय माइब्राया वाव लोगोफोर बिर खारहां नै बारहुंखा सोमब्रा जोंना खोथिया फोदोंमोन खोथिया फोनायाव नै बारहुंखा नुहुरदोंना बोथोरा हनै आयै गोसोम गैला खोथिया फोहांदोंमोन नै बारहुंखा बिर खारहां हारसिं मोनलाय
দেওবাৰ ন কি হ'ব এতিয়া তাকেহে যোৱাকালি পেলাব লাগিছিলে গ'ল আমাৰ শেষ নাই আৰু নাই নাই गाबोनबोथ' देवबार जाबाय माबोरै जागोन नै ओरैबायदि बार आयौ रायलायजायाहाय गिबायसो आं गोसोम हनै संसारा आयै गैलाहाय बे जोमै दाखा नुदोंना बिरखांहां संलायलांबाय आं जेखि जाया मानो गावबाय नुगोन फरायखाबाय अयथासार बारहुंखासो जागोन माने गिबायसो आं थांनांसिगोन उफाय गैला जाथ'ला माने गोसोम जाजोब्बाय बोथोरा जेरैबो नै बारहुंखासो माने बारहुंखा जालाहाय जोंना खोथिया फोनांगौआ सेस जाबाय माने नै खोथिया लाबोबायमोन एसे फोहांबायबोमोन नै एसे फोहांबायमोन खोथियाया हनै खोथिया फोहांबायमोन उफाय गैया दा सेस बुथुमजोबसिगोन बेबायदिबाथ' फुनोबो बिराद खस्थ' जागोन आरो फुग्राफ्रा खस्थ' मोनो ओंखायनो दोनथ'नोसै र' बे अखाया हागाग्रोथोंसै ओमफ्राय दाहाय बेलासिफ्रावहाय फोनायसै हाजोआव हाबायानो हनै हाजोआव गोसोम हनै हाजोआ अरुणाचल हाजो बियो अयथासार अखा हाखाबाय हनै हाजोआवबा हाजोआव अखा हाबाय लोगोफोर खोलाहा नै बेबायदि खोलाहाबो अखा हागासिनो नै ब्रह्मपुत्र दै सेर अखायानो अखा खोमा हनै गुफुर लखा जोमैया हनै ओमफ्राय अयथासार होबाय बेलाय मा जालायखो जोमैयानो नै जोमै दाखा सारिगिदिं वाव जोमैया अयथासार गोसोमल'खा नै गोसोम आयौ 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 थोस मा जाबावगोन दिनैलाय खोथिया फोनांगौआलाय सेस